खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 अक्ट'बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ। नोंथाङा दिनै गोसोआ उरां फारां जागोन। नोंथाङा दिनै वृष राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोरैनो मोजां जागोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे गोथार फिथाइ मोननो हागौ। मिथुन राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोरैनो मोजां जागोन। मोजां खामानि मावनायनि जाहोनाव बयजोंबो अनसायजागोन। कर्कट राशि। गोसोआव मानोबा गिनाय गिनाय मोननो हागौ। नोंथाङा दिनै गोसोखौ सुखु मोननाय नङा। नोंथाङा दिनै सिंह राशि। दिनै नोंथांखौ सुथुरफोरा खहा खालामनो नाजाबाय थानो हागौ। नोंथाङा सांग्राङै थानाया मोजां। दिनै कन्या राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। सुखु गोजोन गैयै जानो हागौ दिनै नोंथांनि न'खराव। तुला राशि। हास्थायनानै थानाय मिजिङा जाफुंनो हागौ। नोंथांनिया दिनै गोसोआव सुखु फैगोन। नोंथांनियाव दिनै वृश्चिक राशि। गावनि आंगोआनो सैया सैया खालामगोन। जायखिजाया खामानियावनो हेंथा होनो नाजागोन। धनु राशि। मान सन्मान मोननो हागोन। नोंथाङा दिनै रंजा बाजायै समखौ नागारहरनो हागोन। मकर राशि। गोब्राब नाजायोब्ला जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा दिनै गोसो सुखु गोजोन मोनगोन। नोंथाङा दिनै कुम्भ राशि। जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। नोंथाङा दिनै सानब्लाबो सानस'नो हानाय नङा। नोंथाङा दिनै मीन राशि। उसु खुथु समा बारलांगोन। नोंथांनिया दिनै बिमा माहारिया सुखु गैयै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों।